दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसे gov Ayurvedic college and hospital Jalukbari Guwahati, G Assam आरो नर्थ इस्टनि गोजामसिन मोनसे मेडिकेल इनस्टिटिउट आरो लोगोसे बिथांमोना मदद बिदों बिटिआर सरकारनिफ्राय। बे मोनथाम इनस्टिटिउसननि जइन्ट मोनसे भेन्साराव, जइन्ट मोनसे इनिसियेटिभआव 23 आरो 30, 23 and 30, मोननै मेगा हेल्थ चेकआप आरो पाब्लिक एवारनेस केम्पेइन जोङो लादों। आरो गिबि हाबाफारि बायदियै 23 आगस्ट'आव फुंबिलिनि 6 बाजिनिफ्राय जगा सेसनखौ लाफानानै 9 बाजिनिफ्राय हेल्थ चेकआप आरो काउन्सिलिं सेसन। बेयाव सार्जनफोर फैगोन, गाइनि डाक्टर फैगोन, पेडियाट्रिक गथ'फोरनि मेडिसिन डाक्टर, आइ स्पेसियेलिस्ट, गासै डिपार्टमेन्टनि स्पेसियेलाइज्ड डक्टरफोरा बेयाव फैगोन। कार'ना जाहैबाय जे गभ आयुरवेदिक एन्ड हस्पिटाल बिथांमोननि प्लेटिनाम जुबिलि दङ आरो बे प्लेटिनाम जुबिलिखौ बिथा खालामनानै बिथांमोना मेगा हेल्थ केम्प लानो थाखाय डिसिसन लादों। प्लेटिनाम जुबिलि सेलिब्रेसन कमिटि आरो आयुरवेदिक कलेजनि प्रिन्सिपाल प्रफेसार डक्टर प्रनबज्यति बैस्य आरो बिथांमोना बिटिआर बा बड'लेण्डखौ स्पेसियेलि टारगेट खालामदों, खारन बिटिआराव बा बड'लेण्ड ओनसोलाव दाबो हेल्थ सेक्टराव बहुद आनरिच एरिया दङ, रुरेल एरिया दङ, जेराव जोङो देहायारि जेंनायाव मोगा मोगि जानो गोनां जायो, जायनि थाखाय दायना दायनिनि बिसासाबो मालाबा बेबायदि माने देहायारि ट्रिटमेन्ट मोनै बा नियारेस्ट हस्पिटालफ्राव साफिसियेन्ट नाम्बार्स अफ जोंनि ट्रिटमेन्टआ जायैनि थाखाय जोङो बेबायदि थासारियाव गोलैनाङो बा थैनो गोनां जायो। फारसेथिं जौ लोंनायनि थाखायबो गोबां सुबुंनि दा किडनि गाज्रि जानाय, लिभार गाज्रि जानाय बा बायदिसिना माखासे थासारिफ्रा दिनै फैनो हमदों। ड्राग्सनि इम्पेक्ट मोनसे फैनो हमदों। दा बेखायनो हेल्थ कनसियासनेस, देहायारि सांग्रांथि, देहाखौ जोङो जोथोन लानाय, प्रिभेन्टिभ मेजार आरो जायफोरा दिनै नोरजिया जानानै बेमाराव भुगिनानै दङ, बिथांमोननि देहाखौ जाहाथे मोजां खालामनो हायो, बे एल'पेथिकआनो जा बा आयुरवेदिकआनो जा, नाथाय गभ आयुरवेदिक कलेजआ माखासे स्पेसियेल एजेन्डा बा इनिसियेटिभ लानानै बिथांमोना फाहामथाय होनो थाखाय जोंनि जायगायाव फैगोन। आरो बेखायनो बे जि मोनसे मेगा इनिसियेटिभ, ससियेल सेक्टराव रायजो राजाफोरनि बा हिउमेन सार्भिसनि जि मोनसे बेसिक जिखिनि फान्डामेन्टेल जि निड्स, बे निड्सखौ फुलफिल खालामनो थाखाय, जिहेथु जोंनियाव साफिसियेन्ट नाम्बार अफ दाबो मेडिकेल कलेज बा सिभिल हस्पिटाल, मडेल हस्पिटाल बेबायदि गैया आरो जायफोर दङ बेबो माने 100% डाक्टर बा नार्स बा मेडिसिननि बेयाव आंखाल। दा बेखायनो बिथांमोना बेयाव फैगोन। टटेल चेकआपआ जागोन। चेकआप खालामनानै बेयाव हिम'ग्ल'बिननि टेस्ट जागोन, सुगार टेस्ट जागोन, बेयाव हाइट आरो वेट मेजारमेन्ट जागोन आरो जिखिनि बेसिक बेयाव माने लेबरेटरि टेस्टिंनि प्रयजन दङ, बेफोरखौ खालामनायजों लोगोसे सासे सिनियर मस्ट डक्टर थागोन, बेजों लोगोसे पिजि स्टुडेन्ट थागोन, बेजों लोगोसे सासे आन्डार ग्रेजुवेट माने जायफोर डिग्रि लाबाय थादों बिथांमोन थागोन। आरो मोनसे ब्लकआव साथाम साथाम डाक्टरनि माने 100निफ्राय 150 पेसेन्टखौ बिथांमोना नायगोन। फ्राय 25 जननि मोनसे डाक्टरनि टिम फैगोन आरो बेयाव जगा सेसनबो जागोन। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा पाब्लिक मबिलाइजेसन आरो बिथांमोनखौ भलुन्टारि सार्भिस होनायनि थाखाय, जिहेथु बे केम्पआनो बेसेन नाङा, रायजो राजाफोरा बा स्टुडेन्टफ्रा थाइसेबो फैसा होआबासिनो बेखौ फ्रि अफ कस्ट मोनगोन। आरो बेयाव जोङो गासै क'क्राझार आरो चिरां जिल्लानिफ्राय 40थासो मस्ट रिम'ट एरिया, इन्ड' भुटान बर्डार बा remote of the remotest area बा जेराव हेल्थनि प्रयजन दङ, जेराव देहायारि जेंनानि माने मेक्सिमाम नाम्बार जेंनाखौ नुजादों, बै ओनसोलनिफ्राय फ्रि बास सार्भिस होनानै, बेसेन नाङाजासे फ्रि बास सार्भिस होनानै बिथांमोनखौ लाबोनानै जोंनि बैसो जानाय आइ आफा बैसोनि, आयं आनैमोन बैसोनि बिथांमोनखौ बा देहायारि जायफोरा जेंना दङ, बिथांमोनखौ लाबोनानै बेयाव सिकित्सा माने ट्रिटमेन्ट होनाय आरो लोगोसे स्क्रिनिं खालामनानै बिथांमोनखौ डायगन'स खालामनाय, मा बेमाराव गोलैदों बेखौ माने सिनायथिनाय बे हाबाखौ मावगोन। आरो क'क्राझार टाउननि ओनसोलाव जे आठ दसथासो कलेज दङ, हायार सेकेण्डारि दङ आरो गोजानावबो दङ, बिथांमोननिफ्रायबो 100 टु 200 स्टुडेन्टफोरखौ लाबोनानै यां जेनेरेसन बा बे बैसोनिफ्रायनो जोङो बोरै देहाखौ साफिसियेन्ट जोङो मोजाङै हेल्दि जोङो लाखिनो थाखाय मा प्रिभेन्टिभ मेजार लानांगौ, माबायदि जोङो सोलिनांगौ, बिनि थाखायबो काउन्सिलिं होनाय जागोन। दा बेखायनो आङो बे सानाव बयखौबो हांख्रायबाय। जोङो पाब्लिसिटिनि थाखाय बेनार लागायगोन, बास हरनाय जागोन। जोंनि क'क्राझार जिल्ला आरो चिरां जिल्लानि माखासे ओनसोलनि दख'रा आफादफोरा बे हेल्थ केम्पनि थाखाय रायजो राजाखौ फोसावहैगोन आरो रायजो राजाफ्रा बे मथे फैनो हागोन माने मोजाङैनो। आरो गुबुन गुबुन हारिफोरखौबो जोङो बेयाव एक'मडेट खालामनानै, जेरै बेयाव सावथाल आदिबासि दङ, कच राजबंसि दङ, बा नोङो बेंगलि दङ, बा बिदिनो गुबुन गुबुन राभा थाबाय, गार' थाबाय, बिथांमोनखौबो जोङो बेयाव हेल्थ केम्पआव लाबोनायनि थाखाय बेब'स्था खालामगोन। जों आसा खालामदों 23 तारिखनि जि क'क्राझार कलेज, गभर्नमेन्ट कलेजाव लानो गोनां हाबाफारि, बे मोजाङैनो जाफुंगोन आरो साक्सेसफुल मोनसे जोङो रिजाल्ट मोनगोन। आरो 30 आगष्टआव उदालगुरि कलेजाव जागोन, तामुलपुर उदालगुरि बे एरियानि थाखाय। आरो उननि समाव बाक्सा बा चिरांनि आद्रा थानाय माखासे ओनसोलफोरखौबो लानानै जों खालामनायनि थाखाय प्लेनिं पलिसि लागोन। दा बेखायनो आङो बयखौबो फैनो थाखाय खावलायबाय। आरो जायफोर बिराद सिरियास पेसेन्ट नुजागोन, जायफोरखौ इमिडियेट आरो आरजेन्ट एडभान्स माने मेडिकेल ट्रिटमेन्टनि प्रयजन दङ, बिथांमोनखौ गुवाहाटीनि गभ आयुर्वेदिक मेडिकेल एन्ड कलेज आरो हस्पिटालाव लांनानै सिकित्सा खालामनायनि थाखाय बिथांमोना जोंनो एसुरेन्स होदों। आरो बे प्रक्रियाखौ 100 200 जेसेबां नुजायो जोङो माने हाबाफारिखौ लागोन। आरो बे लार्ज स्केल मोनसे हिउमेनिटेरि जि सार्भिस, बे सार्भिसखौ बयबो जाहाथे लाफैनो थाखाय गोसो गुदुङै फैयो। गायनाय फुनाया जोब्बाय आरो गामि ओनसोलाव दा बयबो गावबा गाव हाबाफारियाव मुखुब दङब्लाबो सानसेखौ बियार खालामनानै बयबो जाहाथे बाहागो लाफैयो। आरो भलुन्टारिबो जेराव जेराव बासनि सार्भिसा सहैया, सोरबा साइकेलजों फैनानै, सोरबा बाइकजों फैनानै जि फ्रि हेल्थ चेकआप आरो माने पाब्लिक एवारनेस केम्पेइन, माने मेडिकेलनि थाखाय, देहायारि बा सावस्रिनि थाखाय लाफैनो हागोन। आं बेनिखाय बयखौबो बे हाबाफारिखौ बोजबनानै बाहागो लाफैनो थाखाय खावलायबाय, जोंनि फरायसा फरायसुलि, यां जेनेरेसन आरो जोंनि गासै रायजो राजा, आइ आफा नोंथांमोनखौ आं गोसो गोरबोजों बे मोनसे मेगा इनिसियेटिभखौ बजबनो थाखाय आरो गावनि देहाखौ बेयाव एग्जामिनेसन खालामफैनो थाखाय आङो खावलायहरबाय। गोजोन्थों। चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ। चिरां जिल्लानि एसबिआइ काजलगाव ब्रान्सनि लांगोनायाव फसंनाय एसडि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे एसडि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेब'रेटरि, मुलि, इसिजि सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसडि क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि एसडि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नाम्बार 7002293924 एबा 99546872226आव थोंजों मुं थिसननो हागोन।